बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दङ चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय परबतजरा गामियाव। दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला दा बेयाव बेबायदिनो बेप्टिस्ट चार्चनि गोबावनिफ्रायनो लुबोबाय थानाय गंसे गिर्जा न'। दा बे गिर्जा न'खौहाय दिनैहाय माने फोथारनाय जासिगोन। ओमफ्राय बेजों लोगोसे बेयावहाय मोखांनि बाम्बुसखौ बानायस्लाबनो हानाय जायाखिसै। ओमफ्राय बेखौहाय माने लाहे लाहे बानायलांगोन। मानो होनना बुङोब्ला बै फुराना गिर्जा बुहुत गोरलै फिसाल'। दा मानसिया फैजोबोब्ला बुहुत खस्थ' मोनो, दा थोआ। दा बे हिसाबैनो बाम्बुसखौ उनाव लाहे लाहे बानायलांनोसै होननानैहाय दा बे गिर्जाखौ फोथारग्रोनानै लानाय जादों। दा आङो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै। दायो आङो बे परबतजरा बेप्टिस्ट चार्चनि मानगोनां दिखुननिफ्राय फंनैसो मिथिनानै लानोसै जे बे परबतजरा बेप्टिस्ट चार्चआ फार्स्ट टाइम स्टार्टिं गायसनजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमाव बेसेबां इयार्स जाबोखो जेनेबा? गिबियावनो आं जोंनि सोरजिगिरि बिफा इसोरखौ आं बिखा हामबाय होनग्रोबाय। जों बेबायदि जों मोजांथार प्रग्रामखौहाय जों मोनहैनो थाखायहाय आरो दिनै साफ्रोमबो एसके बड' ब्लगनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनायखौ आं जासिगोनाय थाबाय। दिनै इसोरनि गिदिर अननायजों जोंनि परबतजरा मण्डलिया गायसनजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमावहाय 81 बोसोर जालांबाय। ओमफ्राय जेनेबा बे गिर्जा न'खौ दे लुखांबाय, बेखौ माबायदियै लुखांनाय जादों, मा बेबस्थायै जेनेबा? बे गिर्जा न'खौ लुखांनायावहाय गोबां बिसासि दिनै फिसाफ्रा जाय जायनाखि हायो बेबायदिनो गरसे गरनै दानफोरखौ होलायनायनि गेजेरजोंहाय दिनै जों बेखौ आफा इसोरनि गिदिर अननायजों जों दिनै बेखौ लुफुंनो हादों। ओमफ्राय जेनेबा बेखौ लुखांनायाव फाइनान्सियेलि जेनेबा बेसेबांसो रां खरसा जानाय जाखो जेनेबा? दायो जोंने बेखौ लुफुंनायावहाय खमैबाबो 49 लाखसो थांबाय। मथा मथि 50नि खाथियाव आरो ना? ओमफ्राय नुनो मोनदों मोखाङाव जेनेबा बाम्बुसखौ होथ'नाय जायाखै। ओमफ्राय इयुनफ्राव टारगेट नामा बे बाम्बुसफोरखौ? बेखौ जोङो बावैसो एसे उनावहाय जुदि थाखा फैसाफोर जुदि आरोबाव जों बेबायदिनो खालामनो हायोब्ला जों बेखौ एसे उनावहाय जों बाम्बुसखौहाय लुनो थाखाय जों बेखौहाय माने रेडि जागोन। ओमफ्राय जेनेबा बे परबतजरा बेप्टिस्ट चार्चआव न'खरबैसेसो दङ जेनेबा? दायो जोंनि परबतजरा बेप्टिस्ट चार्च जेरै जोंनि न'खर फेमिलिया जाहैबाय गासै जोंहाय 72। आच्छा। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो मोनसे सोंथिबाव, जेनेबा 81 इयार्स जाफैबाय ने दिनैसिमाव? ओमफ्राय बेजों लोगोसे मालाबाफोर जेनेबा बे परबतजरा बेप्टिस्ट चार्चनिफ्राय गल्डेन जुबलिफोर खुंजानाय जादोंमोन नामा जेनेबा? जोङोथ' दासिमहालागै जों गल्डेन जुबलिखौ खुंनाय जायाखै, नाथाय जोङो इयुनफ्रावहाय बेबायदिनो जों हायोब्ला खालामगोन होननानैहाय जों बेखौहाय माने सानलायनाय दङ। आच्छा। ओमफ्राय दिनैनि बे प्रग्रामा माबायदि जालांखो जेनेबा? दिनैनि प्रग्रामा बिराद मोजां, बिराद मोजाङै दिनै आफा इसोरनि गिदिर अननायजों दिनै हेफाजाबजों जों मोजाङै जों दिनै प्रग्रामखौ खालामनो हाबाय। आरो जों इनायनो जों रंजादों आरो इनायनो जोङो गोसो खुसियै जों आफा इसोरखौ जों हामबाय होनदों। आरोबाव सफैनाय जोंनि आलासि बिथांमोनखौबो जों दिनैहाय माने गिदिरथार जोंनो साबायखर होनाय थाबाय। दिनैनि बे प्रग्रामाव आलासि महरै चिफ गेस्ट महरै सोरमोन जेनेबा? दिनैनि नैबे जोंनि चार्च निउ चार्च इन'ग्रेसन प्रग्रामावहाय जोंनि बिबिसिनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां सार प्रसेनजित बसुमतारी बिथांखौनो चिफ गेस्ट हिसाबैहाय जोङो हांख्रायदोंमोन आरो बिथांखौ जों मोननो हादों। दा गोजोननाय थाबाय बेखिनिखौहाय मेसेज हरनायनि थाखाय। स' थेंक इउ। दायो जोंनि मानगोनां आलासि बिथाङा नैबे फिथाखौहाय हास'नायसै, हास'नानै बेखेवनानै होनोसै। दा नायलांनो हागोन। दा फिथाखौ हास'सिगोन नै। दा फिथाखौ हास'बाय, बेखेवनानै होबाय। नोङो बे गेजेरावखौ इसोरखौ खुलुमनो थाखायल' बाहायदों ना? जोङो बेखौ जेब्लायबो इसोरनि मुङाव जोङो खुलुमनानै जोङो इसोरखौ खुलुमनो हाजासेसिम जोङो बेखौ अब्ला जोङो बेखौ बे गेजेरावखौ जोङो थालाखौ मुखुब खालामनोसै।
आरो बे गिर्जाखौ जोंनि थाबायना जोंनो खिन्थाबाय पियरलि जोङो बेखौ इसोरखौ खुलुमनो थाखायल' बाहायनाय जागोन बेखायनो खावलायनाय थाबाय जाहाथे बे गिर्जाया बायजो मोनसे खामानिफ्राव बाहायजाया पियरलि इसोरखौ खुलुमनो थाखाय बे गिर्जाया बाहायनाय जाथोंसै आङो बे थालाखौ खुलिनानै बे सारिखौ जोंनि मानसिनाव खालामनो गथायनाय जासै हालुङा अननानै बयखौबो हाबनो फैदो जोङो खृष्टफोरनिफ्राय जोंनि गिर्जायाव थांनानै इसोरखौ खुलुमनो जिउनि लामायाव आगान सुरनायनि जिउनि लामायाव आगान सुरनायनि